24/2000 boskan 24 tarik 2024 जों पार्टी IPFT तेलामुरा ईस्ट डिविजन जों जोंनि महारानीपुर फिसारि डिपार्टमेंट नि सुपारिनटेन्डेन्ट हानिबो जों गायसा डेपुटेशन रेरानि थां दङ तामले हिमबा जों जे IPFT BJP जुट सरकार तंमानि सत्तेव जों जे जतनिनो मानथाय हिसाबै गणतन्त्र हिसाबै मानथाय हिसाबै जतनि मानथाय सकथाय दङ हिसाबै जों दिनै जतननो सापर्ट खायो जों जोंनि मंगिया गामि BHC चेयारमेन मानगोनां सुनील देव बर्मा जतननो सठिक भाबे जे फिसारि दप्तरनि जे मानथाय सकथाय दंमोन आबो बिलि बन्टन खालाय दङ किन्तु बिलि बन्टन खालाय दङनि सत्तेव दिनै आज जे फिसारि डिपार्टमेन्टनि जे सुपारिनटेन्डेन्ट ब आबनो दिनाय खायै ब आबनो मानियाबोय ब तिनि व्यक्तिगत ब इको बुमुं लिस्ट खायै बिननो खाय कैंसिल खायै ताई कुबुनि बिनि व्यक्तिगत बुमुं न रिवै ब तिनि आ जागाबो आ मानथाय सकथायनो ब सेप्लै दङ ब निजिस ब बुमुं रि आबो हागे सामुं टां दङ आबन बागैनो जों तिनि तेलामुरा ईस्ट डिविजन IPFT पार्टी जों सिद्धांत नाखा आगामी 24/2024 जों फिसारि अफिसार जों डेपुटेशन रेनानि बागै जों बाध्य मावखा जोंनि तेलामुरा ईस्ट डिविजन जों अनुमानो 200 जना मत जों तालांनाय डेपुटेशन एडजेंडा माने जोंनि अ जागाबो दंनाय जे फिसारिनि जे मानथाय सकथाय जे अ दप्तरनि मानथाय सकथायनो तैयै जोंनि समस्त बरकनो जे गायसानो फानो करेवै डिस्ट्रिब्यूट खायनायनि बागै जों आबनो तैनो अफिसारि दप्तरनि सिबिनो जों खायनाय अमन बागैनो बसकां 24 तारिखो जों डेपुटेशन खायनाय आबन बागै अर मीडियानि बिसिंतै साख्लायो जत ताखुक बुखुकसं अ साख्लायमानि जे डेपुटेशन जत जोंनि तेलामुरा ईस्ट डिविजननि फाइ मानजाक फाइनायनि बागै आं खाबाय खुबैनो कबक जाव